बेनिफिट्सआ बेनो माने बांसिन दाम मोनो आरो माबोरै जानांगौ बिदिबालाय आयौ डेन्जार लामा नै बासा जों फैदों दा दुब्लि बारियाव माने बेसर नायनो आयौ डेन्जार लामा नै बेनिफ्रायनो बेसरा जोंनिया हमथालायनांनाय आरो ने होमबा माबोरै जानांगौ बिदिबालाय दा नै हाया गाखोबोनो हाबाय आरो बारबोनो हाबाय आया माथो लामा गोजासै बावलाय बेथ' गाफब जासिगोन बे हिसाबै रिगारखौ हरनांगोन बायबाथाय मोजां रानो नागिरा माथो देमग्लायबायलै जायगा देमबाय आरो जायगा नै हरैलाय मा गाफायजोबनाय गोजा बेदि मा देमबाथाय गोदान खिलिनानै थाब मोननो नागिरा बुस्थुआ बेबायदि अबस्था जायो बाव जिरायनो थाखाय सियार दोनफैदोंमोन सोलांबाथाय फुजानो बावला मागौनो फुजागोनदां ने बिबारफ्रा एसेल'सै ओमफ्राय नै माबा मोनसे बासा नुदां नै बे बासा जोंथिं बरमा होननानै बुङो बेखौ बरमा माने बियो खोजोमाफोर बायदि आरो अरोआनोलाय खेबनो बरमा होनना बुङो नोंसिनिथिंबा मा होननानै बुङोथाय मिथिला ओमफ्राय ओरैबो सिदा बारजायो ओइजोंबो थांजायोथ' ओरैनो सिदा बारदो नामा एजों ओइसिम नायनोसै आलिया दिगदारासो नामा देमनायाथ' नायलांसै अब्लाबो माबोरै देमलाबायखोथाय बिदि गेलेमाखैनोमोन आंथ' फैबाय थाथारोमोन नाथाय 6 दिन 7 दिनसो जाबाय दा आं फैया बेखिनि समावनो देमलाबायनानै थाबाय आरो बिदि फिथाइया मोजां जादों उसुबिदा गैया ओमफ्राय नैबे माने सानजा फारसेनि हायाव फोनाय बेबायदि बेसर आरो बियो ओमफ्राय बै सोनाबजोंबो दङ दै बारनानै बेबो बेबायदिनो मोजां जाबाय बियो एसे सिगां ओमफ्राय बै एसे उन सरि आदसा सोनाबनियासो सिगां ओमफ्राय बे नैबे सानजानिया एसे उन आरो मा नैबे एसे लेटसिन मोनगोन बै सोनाबनिख्रुइ थाबैनो फुनो मोनगोरगोन ओमफ्राय बेनो बेनिफिट्सआ बेनो जायफोरा फार्स्ट माने दिहुननो हायो बेनिफिट्सआ बेनो माने बांसिन दाम मोनो आरो दिहुनथाया बै समाव खम जानोसै नालाय प्रथम हिसाबै बेयाव दामा एसे बांसिन मोननाय जायो बे हिसाबै नायनोसै थासारिखौ माबायदि मोनो नै बिराद बिफांफ्रा गिदिर जादोंमोन थांनाय बोसोराव फोनो मोनाखै बेयाव थांनाय बोसोराव फोनो मोननाय जायाखै खार'ना जाहैबाय बेनो एसे लेट जाबाय ओमफ्राय बोसोरै फोबाय थाग्रा हिसाबै बिदिनो नांगौ बायदि जायामोन आरो बेजों लोगोसे ओरैबायदि माने हाग्रा जायोमोन आरो हाग्राया मा हाग्रा बे संगालि हाग्रा जानायनि थाखाय
बेयाव नांगौ बायदि जे दिहुनथाय बेखौ मोनामोन आरो बे हिसाबै बोसोरसे थांनाय बोसोराव दोनथ'नाय जादोंमोन ओमफ्राय बेनि लोगो लोगोनो नैबे थांनाय जे दैज्लां बेयावबो नैबे 5 बिगा बेखौ गायनो मोननाय जायाखै बे हिसाबै बेयाव प्रथम माने नैबे बेसरखौ फोनो मोननाय बेबायदि खाबुआ जादों आरो मा नै डेन्जारखामोन ओइसिम बिराद बरिया जादों आरो नायलाय खुनु जेबो उसुबिदा गैया जायगा आरो जिं जिङाव खम आलि जिं जिङाव खम बुजिना मोनला मा खारनाव बिदि जाखो ओरै गेजेराव बरिया नैबे जाय देमनाय ना फिथाइनि खारनावसो देमखादों बियो फिथाइया जे बांसिन जाबायना बारा जाबायना बे खारनैसो देमखादारदों आरो बियो जेखिजाया जेबो उसुबिदा नङा फिथाइया मोनहैब्लानो जथेस्थ' होननानै बुंनांगोन बेयाव 6 बिगायाव 30 मन मोनबानो थैयो बेयाव 6 बिगायाव 30 मन मोनबानो ओमफ्राय ओइथिंनासो 6 बिगालै ओरैनो 5 बिगाल'सो खोमा ओरैनो 5 बिगा ओइथिंना 6 बिगा गासै 11 बिगा दाग दं नालाय बेयाव बरिलु ओरैबो देमनाय ओरैबो बिराद साइसमोन आइदि बिफांफ्रा खेथिखौ बोखांनायाव जोंफ्रासो खावलाया खामथाबफिनसैलाय नंगौ खावलाय खामथाबनायनि अमा खर' मोनजाया होमबा दालाय अमा खर'जों खावलाया स्लिम जायो रायजोफोर जायो आरो मानो जाया जानांगौ जाखो अमा खर' मोनजाबानो स्लिम जायो सानथाम सानब्रै जाखानोसै आरो अमा खर'खौ नै बेयाव डेन्जार जादोंमोन माने बेयाव जानायनि मोनसे खारन दंमोन बै बोसोराव मारा होनाय जादोंमोन नालाय बेसर मारा बेनिनो बेयावथ' मारा जिगाब दंमोन दा बेखौ सावनायावनो आदसा एन्जर गुदुं दं ना ओइलाय खुरबाय रानजोब्बाय नै आयो रानजोब्बायना क्या करेगा उसको निकालना पड़ेगा ओइ राननाया एन्जर अरजोब्बाय बेयाव होमबाथ' बुथारफैनांगोन बेखौ थ' फसलखौ गाज्रि खालामनायलाय एसे बेखौ साजा होनोसै र' अनबाबो अनजाया नालाय नङाबाथ' अननानै जायगा होदोंमोन फसलखौनो नस्थ'सो खालामबा बोरै जानो वाव माथो बिबार बारहांबाय बेबो हा गारफैनाय जायासै ओमफ्राय ओरै 5 बिगायाबो नै बेहा माने लेट बेयाव माइ गायनो मोननाय जादोंमोन नालाय बे हिसाबै एसे लेट जाबाय ओमफ्राय जेबो उसुबिदा गैया बेबो नै एबाराव मोजां जागोन मोजां फिथाइ मोननो हागोन बिदि जाफेरामोन बे जायगायाव माने खुनु बेबायदि जाफेरनाय बेबायदि मोनाखै आरो जोङो देग्लाय नाथाय नांगौ बायदि मोननाय जासिगोन नामा खारन बियो नैबे दैज्लांनि इसोरा जोंखौ अनहरबाय नामा जे दैज्लाङावदि नांगौ बायदि अखा हायैनि जाहोनाव दै मोजाङै मोनासै आरो बिनि थाखायनो मा जाबाय माबा मोननो हायै मा होनलायखौ माइ जे मोननो हायासै नांगौ बायदि बे खारनै बेसरखौ होदों खोमा एबार इसा मोजां जेखिजाया मोजां जागोन आं बेखौ आसा खालामबाय भिडिअआथ' गोबावथार जायोलै दा मा खालामबावनांगौथाय जोंजों लोगोसे नोंथांमोनखौ जे बाहागो लाफानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावनानै जे दिनैनि नैबे आंनि सुंद' भिडिअ बेखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो जे नोंथांमोना आंनि जे पेजआव गोदानब्ला आंनि पेजखौ फल' खालामगोन होननानै आं आसा खालामबाय आरो